फोरबोआ बाख्नाय जाथों। बे समाव नैबे गुसुं भिडिअ लाना फैदों लोगोफोर। गिबियावनो फोरबोखौ हामबाय होनदों आरो साफ्रोमखौ हामबाय होनदों। नैबे सिस्टारा ओरैबायदि गाज्रि सैतान हमदों, जायनि फलाव बे सैताना खारनो गोब्राब जादों। जेब्लानाखि बिथांखौ बेंखननानै आरज खालामदों, आरज खालामनायनि उनाव सैताना बिथांनिफ्राय ओंखारलांदों आरो बिथाङा बेबायदि हालोदनिफ्राय मोजां जादों। आरामनानै दा बिथाङा न'आव थांबाय। बिथाङा नायगाव साइडनि, क'क्राझार नायगाव साइडनि मा होनो गार' सम्प्रदायनि बिथां मोजां जाना थांबाय। अब्ला जोङो मिथिनो नांगोन जे जाय फोथायनायनि गेजेरजों भरसा लाखिनानै आरज मदद बियो, बिथांमोनहा इसोरनि गेदेर अननायखौ मोनो आरो हिलिंखौ मोनो, सोखा जानायखौ मोनो। बिथाङा मोजां हामनानै न'आव थांबाय। बिथांनि हामनायनि भिडिअखौ लानो हास्लाबाखै, बिथाङा सिरि सिरि खारखोमालांदों हामनानै। अब्लाबो बिथांनि जे अबस्था, लाबोजेननाय अबस्था, बेखौ लानो मोनदों, खेबनो मोनदों। बिनिनो नुथाय, बेखौ जोङो नायलांनि लोगोफोर। बिथाङा दा मोजां जानानै थांबाय। फोरबोआ बाख्नाय जाथों। अब्ला जों फै, बिनि हालोदा माबायदिमोन बेखौ जों एसे नायलांनि। प्राइज दि लर्ड। बेबायदि हालोदनिफ्राय इसोरा बिथांखौ मोजां खालामबाय। अब्ला बेनिखायनो जों बे इसोरखौ हामबाय होनो गोनां। मानोना इसोरा गोथां बासायग्रा इसोर। प्राइज दि लर्ड।